लोगोफोर आंनिफ्राय कम्पिउटार इउटुब चेनेलाव लोगोफोरखौ गोदान आरो फिन खुलुमहरग्रोनाय जाबाय। ओमफ्राय लोगोफोर मैयानिमोन भिडिअआ बाजैमोन ओमफ्राय आलासि फैदोंमोन आरो बाजैया लोमजादोंमोन नालाय ओमफ्राय दा लोमजानायाव हस्पिटालाव साननै सानथाम थाहैनांगौमोन नालाय खस्थ' खालामग्राफोरखौ ओंखाम जाहोदों आरो लोगोफोर ओमफ्राय बेखौनो एसे खिन्थानो नागिरदों आङो ओमफ्राय लोगोफोरा नायलांबाय थादों। नै लोगोफोर बोरमा बेदर एवबाय नै जोंहा बाजैमोननाव आलासि फैगोन आरोना दिनै नै रेडि आलासिया फैहांबाय साफा सानै ओमफ्राय नै कालिथकआव ओंखाम संगोननो बानलु माबा हाइजें सामब्राम गुफुर बानलु सामब्राम गोजा एवबायाबो नै बिखुनजोआ जोंना थावानो दुङाखै दा लाब्रा नै लोगोफोर साहैनो नागिरदों आलासिफोरनो हरथानो थाखायलै बिबाजैया नायलाय जोंना देलायनो मोनथाराखै जोंना दाबो उजायाहाय खामानि मावनायफ्राव दैयानो जों कारेन्ट गैया जोंनाव फरायबाय मेदाल मोनाव हरनानै सङाखै दा आं फुङावनो रिमालखौ मेदालखौ लोगो लानानै आं कारेन्ट हायनो थाखाय मेदेल बायदि थांबाय आङो मेदाल दंफैयो जाबाय दा फैबावगोन आरो दा जानो नागिरो माथो खोबजायासै जाना बोरमा बेदर जानोसै नै लोगोफोर माबा गावरे एसे ब्रयलार एसे संबाय आरो सिख्लाफ्रानो गोथावनिया गोथाव जादों बोरमा बेदरा मा Jika inlay Nih bermain Dia uma alu mula Sampai kurma bidon alas pukulan nih kurma bidon rezek pokoknya ya mudah banget nih माबा बिखा नै बे लोमजादोंमोन ओमफ्राय दिनै जानाय लोंनाय खालामदों लोमजागाबाय मोजां जाबाय दा मोजां जाबायहाय आंखौ इसोराबो अनदों ने इसोराबो जेनेबा आरो डाक्टारनाव आंखौ थाहैनाय हिसाबै मोनबाय फोरोंगिरि गांनाय होननानै आङो दा जाहोनो गोनां बाजैया मोजां जाबाय इसोरनि अननायाव अपारेसन जादोंमोन ओमफ्राय ओरैखां थांनो नागिरबाय नै लोगोफोर बिदाय लाबाय आरो बिदाय लानानै दा थांनो नागिरबाय नै बिजामादैनाव ओंखाम जाफैनो नोगोद लेटथारा थबलसो आलासिसो थांबाय ओमफ्राय नै थबलसो जाबोबाय मा ओंख्रि माबा ओंखामा फुदुंदों ओमफ्राय बोरमा बेदर ओमफ्राय दाउ बयलार ओमफ्राय मटर कफि गोथाव दा थबलसो जाबोबाय बाव न'खरनि होजादाया आलासिफ्रा थांखांबाय लोगोफोर नै जोंहा जानोसै दा रानग्राफ्रा नै बिब' बिनानाव आरो इसोरा बाजै आंनि बाजै गोजा ओमफ्राय नै ना गोरानजों सबायजों ओंख्रिया ओमफ्राय बोरमा बेदर ओमफ्राय बे बयलार भाजा ओमफ्राय कफि आलु ओमफ्राय मुला होदेरदों ने बरिया ओमफ्राय नै नाथुर बानलु एवनाय सिख्लाया जासिगोन जानोसै गोथाव बियो जानायखौ नायदों र' जानायखौ नायदोंनो
बोरमा बेदर लोगोफोर जानायखौ नायदोंमोन मोजां जादों खोमा गोथाव जाजोबदों गासिबो ना लासलायनो वाव लासयो सोरबा नांगौबा बिहर कन्टेक्ट खालामो उनाव खिथाथ'नानै आयंआ नाहरनो माबायदि नायहरदों आयंखौ नाहरनो माबायदि नाहरदों Coba yang mulai. Boleh beda. Nah, kalau salah lah, mesti lu menang video ah, mungkin punya. Nah, kalau masih bernah tu, bye bye.